फ्रेन्ड्स बरायबाय लाइभ स्ट्रिमाव दा टेकनिकेल आरो नेट इसु जानायनि थाखाय लाइभ थानो हायाखैमोन बेखायनो दायो लाइभ फैबावबाय आरो मोजां खबर लाबोदों बेनो जाबाय आसामाव गोदान सरकार आरो गोदान साख्रि बेनि सायाव जों सावरायगोन बेखायनो जायफ्रा लाइभआव दङ नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा लाइभआव गैयाब्ला उनावहाय भिडिअ नायोब्ला कमेन्ट्सखौ नोंथांमोना खालामनानै दोनबाव मानोना आंनि चेनेलाव मेक्सिमाम स्टुडेन्टस दङ आरो लोगोसे जाय स्टुडेन्टस दङ बिथांमोना बा नोंथांमोना बा बिसोरोथ' साख्रि नागिरो लोगोसे पेरेन्टसफ्राबो नायो मानोना गावनि जेनाखि गथ' उन्दैफोरखौहाय जाहाथे साख्रि एबा सरकारि लन स्किम आसनि सायाव आरो जाय अमेन एबा आइजोफोरनि राङारि अनसुंथाइनि भिडिअ नायग्रा दङ नोंथांमोननि थाखायबो मोजां खबर मानोना आसामाव फिन खनसेबाव सरकार दा बेनि सायाव जों सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबाय था हानायसेबां लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामना हो जाहाथे नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हायो। दा बे भिडिअआ नटिफिकेसन थाङाखैबो जानो हागौ मानोना गोबांथार भिडिअ दिनै रिलिज जाबाय जायनि जाउनावहाय इउटुबा सम सम नटिफिकेसनखौ हरा डाबल दा अब्लाबो नोंथांमोना बेवहाय लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना मोनगोन। दा कमेन्ट्स खालाम सोर दङ लाइभआव नोंथांमोना सोर दङ कमेन्ट्स खालामबानो जाबाय दासिम बारा जइन जाथ'वाखै एक्सुवेलि नटिफिकेसन थाङाखैना जेबो नङा लासै थांगोन। आदसा दा गुड निउसआ बेनो Gr-3 Gr-4 आसाम पुलिस केन्डिडेट्स बयबो कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव मानोना नोंथांमोननि थाखाय मोजां खबर आरो टाइमा फैगासिनो दङ दा बेवनो नोंथांमोना मोजां खबर मोनसिगोन अफिसियेल वेबसाइटआवहाय मानोना सरकारा दा फाइनालि बेनो जाबाय BJP सरकार आसाम स्टेटआव BJP सरकार एबा माने NDA सरकार NDA मोन खिन्थु BJP हारसिंनो मेक्सिमाम सिट्सखौ दायो लागासिनो दङ। कमेन्ट्स फैदों कमेन्ट्सखौ आं नायनो कमेन्ट्सआ फैदों बेनो जाहैबाय बि दिमालु हाय होनना बुंदों हेल' ब्रादार बेनिफ्राय गौतम बसुमतारी बमा गावदो होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय दानसोरां जब रिगार्डिं होनदो इट्स आदसा अके थाम्फै फैदों दा खोथाया जाहैबाय जोंहा पेन्डिं दंमोन नङा होमबा पेन्डिं आसाम स्टेटआवबो माखासे साख्रि पेन्डिं दङ जेरै आसाम पुलिस आसाम फरेस्ट बेनिफ्राय गुबुन पस्ट डिफेन्स लेभेलाव दङ लोगोसे गुबुन Gr-3 Gr-4आव दङ दा BJP सरकार जानाय लोगो लोगो मा ADRE 3.0 अन दा वे ADRE 3.0 आरो लोगोसे आसाम स्पेसियेल टेट बिनि उनाव आसाम पुलिसनि SI लेभेलनि एग्जाम आरो लोगोसे आसाम पुलिसनि कनस्टेबलनि फिजिकेल टेस्ट आरो लोगोसे आसाम फरेस्टनि फिजिकेल टेस्ट बिनिफ्राय राङारि अनसुंथाइ अरुण'दय 3.0नि पेन्डिं थानाय माखासे बेनिफिसारि CM-AAA लन आरो लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे बेलेन्स मोननो गोनां बिसोरो लारि एबारो प्रसेसआव फैसिगोन सरकारा दानाय लोगो लोगो माने सरकाराथ' दाखाबाय BJPआ बा इन्डियाहाय दा खोथाया जाहैबाय माब्ला प्रसेस जागोन आरो आंनियाव जेनाखि मेक्सिमाम 90% स्टुडेन्टस दङ जेनाखि साख्रि नागिरग्रा नालाय आरो चेनेला आंनिया साख्रि रिलेटेड जब रिलेटेड इडुकेसन रिलेटेड इनिफ्राय स्किम नोंथांमोना गोबां जेनाखि फ्राय माने एक्टिभ जेनाखि केरियार दानायाव एक्टिभ आरो गोसो दङ बेखायनो मस्ट वेलकाम आंनि चेनेलाव आपडेट मोनबाय थागोन। दा दिनैनि दिना जाहैबाय आसामाव आसाम बिधान सभा इलेक्सननि रिजाल्टखौ दिनै होबाय जायनि जाउनाव फिन खनसे NDA बा हयथ' BJP सरकार फैबाय दा BJPआ बेसेबां सिट मोनखो जों बेखौ पर्टेलाव थांना नायगोन दा खोथाया जाहैबाय BJPआ हारसिंनो 64+ सिट मोननो थांगासिनो दङ आरो हारसिंनो मेजरिटि मोननानै सरकार सालायनो थांगासिनो दं नाथाय अब्लाबो NDA दङखाय NDA सरकारानो जागोन मानोना NDA एलायन्सआवनो जेनाखि लोगो जानानै सरकार सिगां दादोंमोन आरो लोगोसे इलेक्सनखौ जमायैनो गेलेदोंमोन नालाय बेखायनो NDAआनो जागोन अब्लाबो BJPआ एबार माने मोजां माने सिट्सखौ मोनगोन बा मोननो थांगासिनो दङ। दा जोङो पर्टेलाव थांगोन दसे समनि उनाव
दा फार्स्टआवनो जेनोखि आसाम पुलिसनि स्टुडेन्टस गथ' फंबायमोन दङ बिनानावमोन दङ स' रेडि जादो फार्स्टआवनो एस आइ नि एग्जामा जागोन दे एस आइ एग्जाम जागोन सरकारा फैनाय लोगो लोगो माने साख्रिनि थाखाय प्रसेसा जागोन आरो मोजां खबर जेनोखि डिप्ल'मा गोनां टेट बा हमना ला बि एड गोनां आरो आसाम स्पेसियेल टेट 50,000+ इडुकेसन लेभेलावहाय भेकेन्सि दङ होनना फोसावखानाय दङ आरो बे थाबैनो प्रसेस जासिगोन आरो स्पेसियेल टेटआबो दा बावैनो जुन एग्जामा जासिगोन बारा गोबाव गैला मानोना इडुकेसननि मिनिस्टार डनाल्ड चिबुखौ बिथाङा देरहाबाय आरो बिथाङा बेयावनो थाफिननाय चान्सआ दंखायो स' बेखायनो फोरा मोजां मोजां फरायना थाखादो मा ओंख्रि आदा स' ओंख्रिखौ आङो खबर लाथ'वाखै बिलिफाङा बुंदों हेल्ल' ब्रादार हेल्ल' एनिफ्राय बि दैमाला बि पि एबा साबैसे देरहाखो स' बि पि एबा 10थायावहाय सरि 11थायाव 10था देरहाबाय देन बेनिफ्राय देरहानाय जायो होनना बुंदों एन्ड दा कंग्रेसआ खिन्थु पर्बतझरियाव माने मोजां भट मोनदों मुस्लिम भटआ कंग्रेसआव डाइरेक्ट खारखायो नालाय दा जों दायो थांगोन पर्टेलाव स' जोङो पर्टेलाव थांगोन दा नै जों पर्टेलाव फैबाय माखासे रिजाल्टसखौ जोङो बाव नायनोसै दा सारप्राइज रिजाल्ट होनोबा वेस्ट बेंगल दा वेस्ट बेंगलाव जोङो नायोबा नै वेस्ट बेंगलावहाय 294 सिट्स दंमोन ना देन बेनिफ्राय BJP आ 94 बेनिफ्राय लिडिं लाबावदों आरो देरहानाया 112 बेनिफ्राय AITC आहाय माने सारप्राइज बिसोरनियावहाय सरकारा ममता बेनार्जीमोन नाथाय देग्लाय मा जाखो उल्था जाबाय नै स' BJP आ 112 देरहानानै थाखाबाय आरो लिडिं 94 लाबावदों नाथाय अल इण्डिया तृणमूल कंग्रेसआहाय अनलि 45 जन देरहादों 36आ लिडिं लागासिनो दङ नाथाय सारप्राइज रिजाल्ट बिसोरनिया हयथ' सरकारा माबा मोनसे नङा मोनसे बिथांमोना गोरोन्थि खालामदों बेखायनो रुलिं सरकारा जेनबाय बे मोनसे जारिमिनारि जाना थासिगोन बिथांमोननिया एबारो आरो बे वेस्ट बेंगलाव BJP निफ्राय गोबांथार चिफ मिनिस्टारफ्रा थांनानै केम्पिं खालामदों प्लास MP आ खालामदोंमोन जायनि जाहोनाव गोबांथार चेन्ज जानायखौ नुनो मोनबाय दानिया जोङो बेक थाङोब्ला आसाम थ' आसामाव 126आव 123 बिदि ओंखारबाय दासिम बर्थमान जों डिटेल्सआव थाङोबा BJP आ नै स' 82 लिडिं लादों INC 19 BPF 10 AGP 10 UDF 2 इनिफ्राय रायजो दल 2 एन्ड AITC 1 देन बिनि गेजेराव नायदो नै 81 जना देरहाखाबाय बेनिफ्राय आरोबाव लिडिं 1 स' 82 BJP आ हारसिंनो 64 मासि मोननांगौ 81 बा हयथ' 82 मोनना दङ देन कंग्रेसआ ओरैबायदि जेनोखि रिजाल्ट ओंखारनांगौ बे रिजाल्ट ओंखाराखै बिराद गाज्रि ओंखारदों जेराव 25निफ्राय 30 एक्जिट पल दंमोन नाथाय बेनिफ्राय डाउनसिन जादों कंग्रेसआ देन बेनिफ्राय BPF आ 9था देरहादों आरो मोनसेया देरहाथ'वाखै लिड लागासिनो बाट बेबो देरहाखाबाय स' 10था BPF देरहाबाय अखम गण परिषद 8था देरहादों बे 8थाया नैबे BJP जों एड जागोन NDA जों दङ BP बा NDA जों दङ रायजो दला कंग्रेसजों दङ बेनिफ्राय UD बा कंग्रेसजों दङ बेनिफ्राय नैबे तृणमूलाबो थागोन आरो कंग्रेसजोंहाय दा BTC काउन्सिलनिफ्राय BJP आव 4 सिट दं नालाय बे 4 सिटआवहाय एक्सुवेलि बिथांमोनाहाय 4 सिटआव बहाबा देरहाखो बिजनि देरहाबाय टंला देरहाबाय गरेस्वर देरहाबाय आरो मोनसेया बबेयाव दंमोनथाय आदसा टंला बेनिफ्राय गरेस्वर बेनिफ्राय बिजनि आरो मोनसेया बबेयाव दंमोन थ' 4 गेलेदोंमोन ना थ' बेखौ कमेन्ट्स खालामहरदों आङो एक्जेक्टलि गोसोआव गैला उदालगुरि हिसाबै BJP आ देरहादों टंलायावहाय एन्ड सरि तामुलपुर दङ स' तामुलपुर थ' BJP आ 4आव स' बिथांमोना 4 देरहादों माने मोजां माने एक्सेलेन्ट लादों BJP आ BTC आवहाय लिड लाबाय बर्थमान BTC आवहाय BJP आ लिड लादों एन्ड 81निफ्राय नोंथांमोना 4 सिटखौ माइनास खालामबाबो BJP आहाय दंहैखायो आरो लोगोसे काउन्सिलनि फिसा लानानै BJP आ माने 81 जेनोखि जास्ट BJP पार्टि हिसाबै 81 82 मोनबाय नाथाय बिनि गेजेराव काउन्सिलनिफ्राय माखासे BJP हाबनाय दङ ना अब्लाबो
BJP हिसाबै मोजां सिट मोनदों नाथाय सरकारा NDA सरकार जासिगोन NDA सरकार दा गोबां साननांगौ जे BJPआ 81 मोनबाय हारसिंनो बारा मोनखाबाय 64ल' मोननांगौ अब्ला BP बा मा जागोन नङा स' BP बा NDA जोंनो दंखाय स' BPनिफ्रायबो केबिनेट मिनिस्टार मन्त्रि सिटखौ मोनगोन नाथाय सोर मोनगोन होनोब्ला थ' आंनि एनालाइज खालामनायावहाय रिपर्ट मोननाय बादिब्ला हयथ' आंनि जिनिखि प्रेडिक्सन थ' उदालगुरिनिफ्राय चरन बर' बिथाङा मोननाया बांसिन चान्सखौ नुहुरदों आरो उनाव मा जायो मिथिया खिन्थु चरन बर'आ मार्जिन भटआव 55+1000आव देरहादों स' बिथाङा मिनिस्टार पस्ट मोननाय चान्सआ दङ रिसेन्टलि 4-5 मान्थस बिथाङा ट्रान्सपर्ट एन्ड रड बावहाय जिथु मिनिस्टार पस्ट मोनखादोंमोन ना स' बेयावनो मोनफिननोबो हागौ देन क'क्राझाराव नायोब्ला सिनियर आरो एक्सपिरियेन्स हिसाबै MLA हिसाबै रबिराम नार्जारि बिथाङा MLA मोननाय बांसिन चान्सआ दङ बेखौ समजों लोगोसे मोनहैसिगोन दा बाथ्रा जाबाय जोंनि मेन कन्टेन्टआ BJP सरकार बा NDA सरकार जाबाय नालाय मेक्सिमाम सिट्स लानानै खोथा जाहैबाय दा स्टुडेन्टसफोर दङबा साख्रिनि थाखाय रेडि जादो नोंथांमोना अके आसाम पुलिस फिजिकेल टेस्टनि थाखाय प्रेक्टिस खालामबाय था आसाम पुलिस फिजिकेल टेस्टआ दैज्लां जोबनाय लोगो लोगोनो स्टार्ट जागोन आरो ADREआ दैज्लाङावनो ओंखारगोन नटिफिकेसना आरो एग्जामा सेप्तेम्बर अक्ट'बर खाथि खाला जाहैगोन आरो फरेस्ट रिलियाबो थाबैनो जागोन आसामनियाबो देन BTCनि साख्रिनि सायाव जों नेक्स्टआव रायलायगोन मानोना BTCआ साख्रिनि माखासे प्रसेसखौ खालामथ'वाखैमोन नैबे MLA इलेक्सननि थाखाय एबार MLA इलेक्सन जोबस्रांबाय साख्रिनि प्रसेसखौबो BTCआ मावनाय जासिगोन बा हयथ' मावसिगोन दा सबसे फार्स्टआव टेटआ चान्सआ दङ दा बेनो दिनैनि दसे लाइभ स्ट्रिमा थ' नोंथांमोना बुजिबाय दा जेनाखि स्टुडेन्टसफोर दङ आंनियाव मेक्सिमाम थ' बेखायनो आं बुंदोंखि माने फकास खालामदो फरायनायाव गोसो होफिनदो इलेक्सना जोब्बाय इलेक्सना आरोबाव 3-4 इयार्स उनावसो फैसिगोन दा बेखायनो दा टाइमा जाबाय नोंथांमोना साख्रिनि थाखाय गोसो होनाय दा लास्टलि मोनसे रिकुवेस्ट जायनाखि BP बा MLA देरहालांबाय दा बर'आनो बांसिन देरहादों स' जोङो रिकुवेस्ट खालामनांगोन कि माने BTCनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनांगोन आरो बर' हारिनि थाखाय स्पेसियेलि नाम्बार 1 प्रायरिटिखौ होनांगोन माखासे गेप्स थानायफोरखौ मावनांगोन दा बेखिनि दा कमेन्ट्सआथ' गोबां फैदों गुड निउस फंबाय होनना बुंदों बेनिफ्राय कमेन्ट्स मेरला फैदों कमेन्ट्सखौ आङो नायजोबनो हानाय नंला जितु गोबांथार कमेन्ट्स दं नालाय दा हप फर दा बेस्ट BTCनि थाखाय जाहाथे खामानि मावो आरो बयनिसिमबो कंग्रेसुलेसन थाबाय जेनोखि MLA देरहाबाय आरो पार्टि वार्कार्सफ्राबो खस्थ' खालामनानै देरहाबाय स' बिथांमोननिसिम कंग्रेसुलेसन थाबाय जाहाथे बिदिनो मोजां आरोबाव दैथायहरनानै जाहाथे बर' हारिनि थाखाय खामानि मावनो हायो MLA देरहाबाल' जाया नाथाय MLA देरहानानै थ' रायजोनि थाखाय खामानि मावनांगोन होमबानो नेक्स्टआवबो देरहाफिनगोन आरो दा बेखिनियानोसै गुड नाइट थाबाय बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आरो नेक्स्टआव हानायसेबां गाबोन फुङावहाय नोंथांमोना आपडेट